हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि रिरोब गयारि इउट्युब चेनेलाव आरोबाव खनसेबाव बरायहरबावबाय। दिनैनि भिडिअ'आ जागोन दिनै मुलुगनां आबहावा सान इनभाइरनमेन्ट डे नालाय जों बिफां गायनो नागिरदों। दा आङो न'आवबो फांसे बिफां गायग्रोनोसै, बेनि उनाव गामिनि सिजwosa लाइमोन आफादनि सेंग्राफोराबो बिफां गायनो नागिरदों। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो। नै दा आङो न'नि उनखैजा फांसे थाइजौ बिफांखौनो गायनानै होबाय। न'आव थाइजौ बिफांबो गैखाया नालाय। जोंनिया गामियाव माने लकडाउन नालाय क्लास 9, 10 फोरनिया स्कुल गैया नालाय गामियावनो सेंग्राफोरा फोरोंनायनि दायथ' लादों आरोना। ओमफ्राय आंखौबो फोरोंनो थाखाय लिंदो जा हायो एसे एनै। ओमफ्राय दा आं थांनोसै। आयाव नुजानानै हाबलाबायनोबा इसोरो। दिनै माने मुलुगनां आबहावा सान नालाय उन्दै गामिनि सijwosa लाइमोन आफादा सेंग्रा हान्जाया माने दंफां गायनाय हाबाफारि लादों। दा बेयाव नै जोंनि मावथि लोगो नोंथांमोना बिथांमोना दंफां गायगासिनो दङ। नोंथांमोना नायलांनो हागोन। नै जोंहा दिनै दंफां गायदो सेंग्राफोरा। उन्दै गामिनि sijwosa लाइमोन आफादा दंफां गायदो। दंफां जोंहा दा सान्दै बोथोराबो बारा एसे मोजां नङा, माने लकडाउनबो। ओमफ्राय थिग बेबायदिनो जोंहा गामियाव माने कचिं क्लास फोरोंदों। बेजों लोगोसेनो माने सेंग्रा हान्जाया माने दिनै मुलुगनां आबहावा सान नालाय दंफां गायनाय हाबाफारि लादों। बेयाव माखासे सेंग्राफोरा मुखुब दङ। बेनिफ्राय बेजों लोगोसेनो जोंहा कचिं क्लास फोरोंनायाबो जागायबाय दङ, फोरोंबाय दङ। दा माने मुलुगनां आबहावा सान माने बयबो मिथिखायो, माने बुहुद माने बेलेग बेलेग जायगायावबो माने बिदिनो दंफां लाइफां गायनाय सान आरो दिनै गायखायो। बेखौ गासिबो गायनांगौ, माने बियो आबहावानि थाखाय मोजां जायो दंफां गायनाया। बोरमा जानो हायैनि गोरा खाबथाखाबाय। बे खोदोम बिफांखौ सेंग्राफोरानो थांनाय बोसोराव गायनायमोन। दा बेनिनो दालायखौ दाननानै होनोसै। दालाय दानबाय, दा बांसिन देरबावनायनि बांसिन देरो खोमा ना दालाय दानना होबा। दे दान। बांसिन देरबावसिगोन एबार। साहायाव जिरायना थानो हासिगोन जों। बेवहाय नै गय बिफांबो दङ। बेनिफ्राय दासो गायनाय बिफाङाबो नैबेनो। बे बिफांफोरखौ जोङो जों गामिनि लाइब्रेरियावनो गायदों। मा बिफां इयो सजना ना? मा होनो कृष्णचुरासो? कृष्णचुरा बिफां। ओइ साहा रानग्रा, साहा रानग्राया। नै इसोरो गायखांनानै मेंबाय, आरामसे जिरायनानै थाजोब्बाय। माखासेफोरा दाबो मावगासिनो, जोबथ'वाखै इसोरना। नै आदाया फोरोंनानै मेंबाय। साहा लोंनायनि मा होनो साहा लोंनायनि हाबाफारि जासिगोन एबार जोंहा। साहा लायदो। दंफां गायनायनि हाबाफारिया जोबहांनायनि लामायाव। बिफां गायखांनानै नै सेंग्राफोरा दायो लाइब्रेरियाव साहा लोंनो फैजोब्बाय। बै जोंनि बाथौसालि दं नालाय बै साइडखैजा, बे बाथौसालियावनो बिफांखौबो गायहैदोंमोन फांनै फांथामसो। बेनिफ्राय दा नै साहा लोंनोसै दानिया। साहा लोंसै दे, साहा। साहा फायखारि मिस्टार दिगेन्ट।
सारखानि गोसो थांनो नों ए गावासो जाग्रोबाय दे हर आंबो मिस्टार हेमेन्त नै बिसोरो सुबोध सुदेम राहुल जन ओमफ्राय नैबे आरो ब्रिटिश बिसोरनो गामिनि सारफोर सार होनजासिगोन आरो मास्टार दा बिसोरनो फोरोङो आरोबाव जोंहा गेदेर गेदेर आदामोन सार दंबावो आदा सुजेस आदा भरत आदा प्रणब ओमफ्राय जेलसिं बेनिफ्राय आंबो एसे फिसासा आरोना ओमफ्राय निर्मल आरो सुमितबो जाय आंनि भिडिअखौ नायदों मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक खालामदो कमेन्ट आरो लोगोसे शेयार खालामनानै होदो गोजोन्थों